खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि प्रिय नार्जारि चेनेलाव फिन खेबसे नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। जानो हागौ इसोरनि अननायाव नोंथांमोना मोजाङै दं, आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। दिनै आङो प्रिय नार्जारि चेनेलाव आङो मोनसे सुंद' बुंनाय लानानै फैदों। मानो होनबा बेनो जाहैबाय दानि जोंनि नर्थ इस्टआव दावराव जाफुनाय एकदमबारे बार बायदि फैनानै एकाउन्टआव हाबफैनाय माने बारहुंखाजों बिरबोनाय बायदि फैसा हाबनाय, बेनो जाहैबाय YBY। बिनि दारै आं एसे आं मानो बुंनो सानदों होनब्ला आंखौबो मानसिफ्रा ओरैबायदि जर जबस्थि थोनदोंमोन, गोजान गोजाननिफ्राय माने फन हरनानै बुंदों नों हाबाखै नामा YBYआव, नों हाबाखै नामा आंनाव हाबदो बयबो मानसिखौ जर जबस्थि थिनदों आरो माने नै मबाइलाव हाबगासिनो ओरैबायदि बाइक बायबाय, गारि बायबाय, 10 लाख 5 लाख आंखौ बुंबाबो आङो आंनि सिगाङाव बेफोरबायदिखौ बुंनाङा। आङो बेखौ लाखपति जाबाबो क्ररपति जाबाबो आंनि सिगाङाव क्रर बख'ब्लाबो थाखाखौ गारि गरा बायबाबो आं बेखौ लब जाया होननानै ओरैबायदि बुंदों। आं लब जाया, आंनो नांगौथाय आं जा कर्म खालामदों बेजोंनो आङो सोलिलांगोन। आं बारहुंखाजों बिरबोनाय थाखाखौ आंनो नाङा, बार बायदि फैनाय फैसाखौ आं नाङा, माने आं लब जाया। आङो माने बै समाव नोंसोरबो दोनफ्लांदों खोमा सोरबाफोर नोंथांमोनहा, बै नारेंखल फैदोंमोननो, डलार फैदोंमोननो, बै समाव 10 बोसोरसो जाबायमोनदां। खिन्थु आं बाहाय दोनदोंमोन। दोननायाव आङो जै दोनदों मानसिफ्रा बिराद मोनबाय, ओरै हाबगासिनो मबाइलाव खोन्थायो हाबगासिनो। खिन्थु आङो दोनबाय, आं दोननायनि अखानायै सेस स्टप बन्द जाजोब्बाय, फैसाखौ लाना खारबाय बेबायदि खोनाबाय। बिनि उनाव आङो माने आं बिराद थिनियावसो हाबखादोंमोन बैयावबो, माने आं बेफोरबायदि फैसाखौ आं ओरैनो हाबफैलाबायनाय फैसाखौ आं नाङा, आङो लबबो जाया। आं हाजार क्रर दिहुन आं लब जाया। ओमफ्राय दा आं बेसेबांबा नैबे YBYआवबो बिराद हाबबाय, आंनि लोगोफोरसिना गासिबो हाबजोब्बाय, फन हरबाय हाबदो मबाइलाव देखायो, बिराद गरम देखायो मबाइलाव। आंनो क्ररपति जाबाबो, आंनो लाख हाबबाबो, आंनाव क्रर हाबबाबो आंनि एकाउन्टआव आं नाङा। आं जा थाइसे कर्म खालामनानै मोनदों आं बेजोंनो गोजोनगोन। आङो सानसेयैनो देरनाय फैसाखौ आंनो नाङा होननानै आं हाबनाय जायाखै। दे नोंसोर माहाजोन जा, नोंसोर होननानै आं बुंदों बुहुत मानसिखौ हाब होननानै। ओमफ्राय होनो खायसे माबानो थैयानो बे कम्पानिया, मालाय गेरेन्टि दंखायोनो, माबा दंखायो होनलायलायो मानसिफ्रा होनदों आरो थैयानो बियो होननानै। ओमफ्राय जाय बेखौ बिसास खालामाखै बियो मुर्ख, बुजिया, जाम्बा जाम्बियासो बेखौ नंखाय सानगोन। बेखौ जाय बुजिनो गोरों बे दोनदों, मोनदोंबो मालाय होननानै बिराद बुंबाय। एकदम दोनियालायनो मुर्ख, माने बुजिनो रोङा, माने बुजिनानै साननानै सानसेबाबो प्रफ खालामगोन बे कम्पानिया होननानै दोनाखै। बै दोनिखौसो उल्था मुर्ख होनबा मा जागोन। बिराद मोदोम फुदुंबाय, दोनथोंसै एकदमबारे दोनथोंसै, बिराद मोदोम फुदुंनानै होबाय उल्था। माने जाय बुजियो मोनथियो बे दोनखायाखै। आंबो एक्सपिरियेन्स मोनखानायसो। आं जेरावबो रसबिल जेरावबो दोनाखै, खिन्थु आं मोनसेल' नारेंखलाव दोनदों। नारेंखल नामा फैदोंमोन बै समाव, नारेंखल डलार फैदोंमोन, नारेंखलाव दोनदोंमोन आं। बे खेबसेल' आं बाहाय थैदों आरो बेनिफ्राय आं जेरावबो थैयाखै, आं दोनाखैबो। आं माने आंहा बेफोराव माबा गैखाया, माने आङो उमुक ओरै मेला जाबाबो मा जाबाबो, सोरखि खेला, जुवा खेला, दाउदै खेला, दाउ खेला, बायदिसिना खेला जाबाबो आं मोनखाया। लटारि ला नोङो, गारिनि लटारि ला, बायदिसिना लटारियानो ला, आंनाव सिखारखाया, बे खाफालाव आंना गैखाया। ओंखायनो नोंथांमोनखौ खावलायहरो साबधान, बेफोरखौ जोङो एकदमबारे गोरलैयैनो साननानै लानाङा आरो माने दोनसै नामा गोसोखौ हमथा
ओमफ्राय बिदियाव दोनब्रलाबायनाङा आरो मालाबाबो बेफोरबायदि गरम गरम हाबनाय फैसा हाबनाय सोरबाफोर गिदिर मानसिया बुजायफैबाबो नों मालाबाबो दा हाबसै आरो मालाबाबो उनावबाबो नोङो थैजासिम दा हाबसै बेफोरबायदियाव दा हाबसै सोरबाथ' लबजोंनो बुरजा दोनदों सोरबा 1000 दोनदों फार्स्टआव गिनानै सोरबा ओमफ्राय 6000 दोनदों ओमफ्राय उनावहाय बुरजाबो दोनदों खोमा आं बिनि जेबो सुलुबो लायाखै मारैबो होननानै सोङाखै एकदम खोनासंखाथाराखै बिदिब्ला नोंथांमोनहा सानै हयै फैसाफोरखौ दोनदो बेंकफ्राव दोन रेकारिं दोन बायदिसिना दोन बेफोरबायदियाव दोन खिन्थु बेफोरबायदि दिनै दं दानो गैया कम्पानि फैलाबायनायाव दा दोन आरो नोंथांनि खस्थ' खालामनाय कर्म खालामनाय फैसाखौ ओरैनो दैयाव थांगोर होना बिराद दुखु मोनो आंबो बिदिखौ बिराद दुखु मोननानै दङ ओंखायनो आं दोना आं फोथाया बिदिब्ला नोंथांमोना मोजाङै साबधान थादो खुलुमबाय।